ना नोंसा आइ आबाया माबा रायदोंमोन नामा? रायाखै। अब्ला रायाब्ला मानो थाखाय थांनो ओंखारदों नोंसोर? साइकेला मा जादों नोंसोर साइकेल दंना ओजोंनो गुवाहाटियाव? साइकेला गुवाहाटियाव पामसार जानानै दोननो। बबे जायगायाव दोनदों साइकेलखौ? अभार ब्रिज खाथियाव जायगाखौ मिथिया। न'आव दोनाखै माने लामायाव दोनदो? मथंगानि सानै लाइमोन गथ'फोर गोमानायखौ मोनफिनबाय। थांनाय 24 मार्चनिफ्राय गोमानानै दंमोन बाक्सा जिल्लानि सालबारि मखुमानि बेन्दोङाव थानाय मथंगानि सानै गथ'सा सपन बाबु कुमार बर' आरो गपाल कृष्ण बसुमतारिया। साइकेलजों थांनानै गुवाहाटी मोनहैदोंमोन बिसोर सानै उन्दै गथ' हौवासाफोरा। खामानि मावनो होननानै थांनाय सानै गथ'साफ्रा साननै हर हरनै गिदिंबायनानै जेबो खामानि मोनैयाव गणेशगुरिनि गंसे बाराव दानफायाव 4,000 राङै रायज्लायनानै खामानि मावनो लादोंमोन। शुक्रबारखालि जोंनि बड'सानि गेजेरजों फोसावनाय खौराङा गोसारनायाव बारनि बिगुमाया फन खालामनानै फोरमायहरो मथंगानि नखरनो। मख'नो गोनांदि सासे गथ'साया मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो गुबुन सासेया 9 थाखोआव फरायगासिनो दंमोन। थांनाय सप्तायाव मथंगानिफ्राय सानै उन्दै गथ'आ गोमानानै दंमोन। जायनि थाखाय ससियेल मिडिया बा बायदिसिना खौराङाव गोसारनायनि उनाव न'खरनि फारसे खौरां हरनाय लोगो लोगो बिथांमोना बा न'खरनिफ्राय मैया हरनि 2 रिंगासो समाव न'खराव लानानै फैफिनदों सानै उन्दै गथ'खौ। मानि थाखाय थांदोंमोन दा जोङो गुवारै मिथिना लागोन बा न'खरनि बिमा बिफानिफ्राय जोङो मानि थाखाय बे जाथाया जादोंमोन आरो मानि थाखाय सानै गथ'आ गुबुन जायगायाव खामानि मावनो होननानै थांनो ओंखारदोंमोन। जाथाया मब्ला जादोंमोन ओरैनो? रबिबार 24 तारिख फुंनि मर्निंआव दा हौवासाफोरनिफ्राय मिथिबाय 3टा बेसेयाव थांदों होनदोंमोन राजा? फुंनि 3टायाव। मानि थाखाय न'खराव दावराव दावसि जादोंमोन? जेबो दावराव दावसि गैयामोन, गावसोरनो गोसो जानानै थांनायसो। दा मोननानै आं बेसेबा गोजोननाय थाबाय आरो पुलिस बिथांमोनाबो एसे हेल्प खालामबाय। गासैनिबो सायाव आंहा एसे साबायखर थाबाय, गोजोननाय थाबाय आरो गथ'फोरखौ मोननानै आं बेसेबा गोजोननाय मोनबाय। नंगौ जोङो बा उन्दै गथ' सानैनाव मा जाहोननि थाखाय गुबुन जायगायाव थांनो गोनां जादों बिनि सोमोन्दैबो जों मिथिलागोन। मा फोरमायगोन बाबुमोना नोंसोरथ' मानि थाखाय बिमा बिफाखौ नेवसिनानै नोंसोरो गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनो ओंखारदोंमोन? जाहोना गैया जोंना जेबो। मानि थाखायथ' न'खराव खोन्थायाबालासिनो नोंसोरो थांदोंमोन? मा जायगा थांनाया नोंसिनिया? थांनाया गुवाहाटियाव थांनो गणेशगुरियाव। दा न'खरा बिमा बिफाया फरायनो होदों, मानि थाखाय थांनांगौ? बिदिनो मामोन जाहोना मामोन? मोजाङै खिथानानै ला, एख' जाया। मा जाहोननि थाखाय? ना न'खराव थाखा फैसा बिदोंमोन नोंसोरो? बियाखैसो। होमबा मानि थाखाय थांदोंमोन नोंसोरो? फैसा इनकाम खालामनो होननानै। बिमा बिफाया होआ ना? होयो थेवबो। अब्ला फरायनोथ' होदों नोंसोरखो? अब्ला फरायनो होसेयावबो मानो थाखाय बिमा बिफाखौ थगायनानै थांनाय नोंसोरो? मानो खोन्थायाबालासिनो नोंसोरो फुंनि बाजियाव फुङावनो थांनाय नोंसोरो? माजों थांनाय नोंसोरो? जों साइकेलजों थांदो। गुवाहाटि लागै थांदों? खैथासोआव न'आव ओंखारलांनाय नोंसोरो? फुंनि 3 बाजियाव। 3 बाजियाव? ओमफ्राय खैथायाव मोनहैनाय गुवाहाटियाव? मोनाबिलियाव मोनदो 4:30 दालां। ओमफ्राय नोंसोर डाइरेक्ट खामानि मावनो थांखादोंमोन नामा? ओमफ्राय बोरै खामानि मोनहैनाय नोंसोरो? नागिरबाय थानायावनो सारा लोगो मोननानै जोंखौ खामानि होदो। सार माने सोर सारा? हटेल रेस्टुरेन्ट। खामानि होदों? बेसे दरमा होदों नोंसोरनो? 4,000 होगोन आरो गासिखौबो फ्रि होजोबगोन, थानाय जानाय मेडिसिन गासिखौबो होननानै खामानि होदों। मा मावनो खोथादों? फिसा बिला खामानि मावनो। ओरैनो फिसा बिला मा खामानि ओरैनो? बेनो जानाया खानसिखौ सुनो। हटेलाव माबा रानना होनाय? राननाय नङा, ओरैनो खानसिखुरै सुनायल' फिसा मोनफा मोननैल'। बे बाखि टाइम ओरैनो रेस्टखौनो खालामनो।
एख' खामानि गेदेर गैयामोन। दा नोंसोरो उन्दै बैसो बा दासो फरायफुनाय बिमा बिफानि खोथा मानिनांगौ ना मानो मानिखो नोंसोरो गोरोन्थि जाबाय सार। ना नोंसा आइ आबाया माबा रायदोंमोन नामा नोंखौ? रायाखै। अब्ला रायाब्ला मानो थाखाय थांनो ओंखारदों नोंसोर? साइकेला मा जादों नोंसोर साइकेल दंना ओजोंनो गुवाहाटियाव? साइकेला गुवाहाटियाव पामसार जानानै दोननो बबे जायगायाव दोनदों साइकेलखौ? अभार ब्रिज खाथियाव जायगाखौ मिथिया। न'आव दोनाखै माने लामायाव दोनदो? खैथासोआव मोनफैदों न'आव ओरैनो? मैया हराव 2 बाजि। सोर लायनो थांनाय नोंसोरखौ? मामा आरो पापा थाङो। पुलिसफोर लायदोंमोन ना? पुलिसफोर। नोंगौ जों आरो बिमाजों दान्दिसे जोङो रायलायबावनो। 2 रिंगायाव मोनबाय। ओमफ्राय सोर लायदों लायनाया? बिमायबो थांदो बिफाबो थांदो आरो पुलिसफोराबो थांदो लोगोसे। ओमफ्राय इनजनिफ्रायबो फन खालामहरबाय गासैबो। गुवाहाटि मा जायगा होनदों थांनाय एसे जायगा? गुवाहाटि गणेशगुरि। 0 माइल बार्ड हर्स माबा रेस्टुरेन्ट मोनो। दा नोंसोरो जेबोथ' रायाखैमोन उन्दै गथ' माखाखौ? रायाखै। दा आङो सानदों माने मर्निं खालामनो थांदो बिसोरो फैफिनगोन होननानै लामा नायबाय थाबाय। बेग ओरै लांगोन लाखैमोन? बेग लांनायखौबो हरावसो मिथिदां माने मानसिखौ नागिरना मोनथारला नालाय मा लांदो जिबो गैया दख' जि नायखांनानै आरो डकुमेन्ट्सखौ नायलायबाय डकुमेन्ट्सआबो गैया। इयावसो सानबाय इसोरो थांनो होननानै थांखादों होननानै ना सोरबाफोर लांदोसो ओरै मोनसे सन्देह जादों आरो जोंहा। दा आरो गावसोरनिफ्राय मिथिबाय माने गावसोरनो गोसो जानानै थांनाय। दे साबायखर थाबाय। नंगौ न'खरनियाबो माखासे खोथा फोरमायबाय गावसोरनो गोसो जानानै थांदों होननानै न'खरनि बिमाया फोरमायदों आरो गावसोरनावबो जोङो मिथिना मोनबाय गावसोरनो गोसो जानानै जोङो ओंखारलांदों होननानै बुंदों। न'खराव जेबो दावराव दावसि जायाबालासिनो गावसोरनो थांदों होननानै फोरमायथिदों। बे समाव दंफैयो आङो सालबारिनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।